आं नोंखौनो मेगन खेबबाय जेब्ला आं दारागाव दैसा सेरफाङाव सौफैयो। आं नुनो मोनदों नोंनि समायना हायना महरखौ। नोंनि मोखाङाव फोननाय पाउडारनि मोदोमनाया नोंखौ गोसो थोनो आंखौ बराय फैदों। स्राय स्राय बोहैनाय दैसानि जोंनायजों नोंनि खावलाया थारैनो समायसिनदों। साननि सोरांजों नोंनि महरा जोंखांसिनदों। खोमानि सनाया आंनावसो मोदान फैदों। गोसोआ लुबैदों बिखायाव गोबाना लानो। जारौ रौ खावलायाव खेबसे सब खुदुमनो। नोंजों आंजों बिउटि प्लास होना नेरसोन महरै मोननैसो सेलफि लानो। रुइदोब दोब समायना महरा नोंनि हायलोलो जात बर' सिखोला। दारागाव दैसा सेरफांनि नों आंनि अनजालि। नोम्फाया नायखुमादों सना जोंखौ। नोंदायाबो हनै रागा जोंखुमादों। नोंखौ हास्थायग्रा आंखौ मेगन मेहेरदों। नोंनि सेर फाखाय फाखाय आंखौ नायनाय। जारौ रौ गुस्थिजों खुदुम हरनाय। सोद्रोम सुबुंखौ एरायफा एरायफा लोगो हमनानै नोंनि बिखायाव आंखौ बोजब बोजब लाना मेंहाबबोनाय सोलेरखौ आंनि थाजिम होबाय दिनै नों सैनाय। मेगनजों मेगन खना खना नोंखौ नायखुमा हरदों आं अननायनि इसाराखौ नोंनो बिलाइ हरनो। गोरबोनि अननायखौ नोंनोनो गथायनो जायखि जायानो जाथों गोसोआ आंनि सानदों नोंखौ दिनैनो खावना लांफानो। जुदि दङब्ला राजि आंजों जुलि जानो सना। जारौ गुस्थिजों मिनिस्लु हरदो खेबसे आंखौ जुदि गावनि सानमार बायबोला। आंनि स्कुटियाव दिखांनानै लांनोसै आं दिनैनो नोंखौनो सना खख्लाबारि गामियाव। गोसोआ आंनि बुंदों आंखौ दानो मोनाबिलि दा जाथ'थों। अननाय मोजां मोननायनि इसारा होनो दंबावो सना दैसा रुगुङाव जिरायना। मोखांनि समायनाखौथ' नुखाबाय सना नोंनि। दंबावो नोंनि गोसोआव हाबना दांग्रोमनायनि। नोंनि खाथियाव थानाय सिख्लाया सानदों गावखौ नायहर नायहर खन्थाइ आवरायदों। नाथाय नों दासान बिखौ गोसो थोदों। गोसो गैलामोन सना नोंजों बिदाय लानो। मबाइलजों सावगारि खेबना बिसनायाव गोबानो। नाथाय नोंदि सैनाय सना दारागाव दैसा सेरफांनि अराय जुगामि हायनारि बे हालामनि। गोसोखांबाय थागोन सना नोंजों अनज्लायनाय गोदै गोबाब गोसोनि खोथा रायज्लायनाय। नोंजों आखाइ हमै हमै स्रें स्रें थाबाय खुमानाय। नोंनि दुंब्रुद दौबानि गय खान्दि दौखुमानाय। नोंनि गोजौ फिखा गेजेराव दान्दिसे गोजोन जिरायनाय। नोंजों आंजों गोजोन जानायनि दाहाखौ हायाखै सना सहायनो गोसोआ। नोंनि मोखाङाव नायहरोब्ला बिखाया खामो। नोंनि बिखायाव गोबा गोबा रौ रौ गाबनो गोसो जायो। बेखायनो लुबैदों सना नोंखौ लानानै। गोसोआ सानदों नोंनावनो गोरजिया थानो। नोंनि बिखायाव उफ्लेना दान्दिसे जिरायनो। दारागाव दैसा सेरफाङाव देरा लुनानै नोंजों आंजों गोजोनै रायजो जानो। नाथाय सैनाय नोंदि जुगामि अरायनि आं दान्दिसेनि मोफ्लामगासे जिउनि। नों बिदिनो गोजोन होफैबाय था जुगे जुगे आथाल फाथाल। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन। बे खन्थाइ आवरायनायनि सायाव
माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।